जयेन जानाया जोंनो अननानै दालां होनायनि थाखाय राजिबसारानो नायस'नखांबाय साब्रैसो थांबाय दाना बायद'आ होनबाय बिसोरो आङो जा दालांनि दायथ'आ बेखौ आं आजौनायाखौ होबाय बिसोर दालांनि सोमोन्दै आंनाव दाफैथारसै आहा गोदान मानसि फैगासिनो दं बेबायदि होनजाबाय आरो जों बेयावबो लाजिनांगौ माबाया आरो दा बेखौ जोङो दुखु मोननानै दा बेयाव जोङो बिराद दुखु मोननानै जोंखौ सोर अनसायबावगोन जोंखौ सोर अनखांबावगोन जों एथ' गोथौ हाखराव दङ जों बिराद दुखु मोननानै दा जोङो सार गोदानजोंबो दिनै जोङो जयेन लानो मोनबाय दालांखौबो मोनबाय सारानो आलो गोजोनै जोंनो साननाय बायदि दालां होबाय जों बेखौनो थैनो बायदि गोजोनबाय गोसो बायदि मावनानै ला जोंनि बनरगाव 9 नं समस्तिनि प्रमद चन्द्र नार्जारि सारा जोंनो खुलुमबाय खौरां नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय थांनाय 20 थारिख खालि बंसिगाव बिसिडिसिनि आन्डाराव खामारपारा गामियाव बिपिएफनि मोनसे जयनिं हाबाफारि जानानै थांदोंमोन बे हाबाफारियावनो माखासे सुबुंफोरखौ आङो स्टेटमेन्ट होनाय नुदों बिसेसके सानै मानसिया स्टेटमेन्ट होदोंमोन सासेया जाहैबाय खामारपारा गामिनिनो थागिबि आइजो आरो सासेखौ आं नुनो मोन्दों जाहारबारिनि बिथांखौ नुनो मोन्दों आङो बिसेसकरि आङो बुंनो थांगोन जाहारबारिनि बिथां गणपति बसुमतारिनि सोमोन्दै आं बुंनो सानदों बिथाङा बुंदों बिजेपियाव मोनफ्रोमबो बुथआव सानै साथामनि बारा मानसि गैया सापर्टार गैया होननानै बुंदों मोनफ्रोमबो बुथआवनो बे बुंनाया सैथो नङा नंखायथार बिथाङा मोनसे समाव बिजेपिनिनो सोद्रोमामोन जाहारबारि ओनसोलखौ बिथाङा गाव सामलायजोबो बे होननायाबो गोरोन्थि बिथाङा सासे इनसार्जल'मोन दा बिथाङा किसुमान खोथाखौ सैथोखौनो बुंदों गासिबोआव नङा खिन्थु जाहारबारियाव बे खोथाया सैथोमोन बिथां थानाय समाव बिथाङा जाहारबारि ओनसोलनिफ्राय बिजेपि हिसाबै इसेबां मानसि लाबोनो हायाखै बा बिथांनि दैदेननायखौ जाहारबारिनि रायजो राजाफ्रा अनसायनाय होआखै आं बेखौ नुनो मोनबाय थादों बिथाङा बेखौनो लाजिनाय मोननानै मास मोनसेनि एसे बारा जाबाय बिथाङा दोलोखौ नागारनानै थांनाया आं सानो बिथाङा बेखौनो लाजिनाय मोननानै गावनि बेर्थ'थाखौ दोनखुमानो थाखाय बिथाङा बिपिएफ दोलोआव जयनिं जाहैदों आं बेखौनो बुंनो थांगोन दिनै बिथां थांखांनायनि उनावहाय जाहारबारि ओनसोलाव जोङो मोनफ्रोमबो बुथआवनो 40निफ्राय 60 जौखोन्दोनि गेजेराव जोंहा दा सापर्टार दङ आरो बिथाङा जुदि नायनो लुबैबा फैथों बिथाङा जों 25 थारिखआव प्रग्राम लागासिनो दङ नायफैथों बिथाङा अन केमेरा नायफैथों बिथाङा आं बिथांखौ चेलेन्जसो खालामो जाहारबारि ओनसोलाव सापर्टार गैया होनदोंमोन नालाय बिथाङा माबायावनो बनरगाव समस्तियावनो राजिब सारखौ जेनगोन बिजेपिया लाब गैया बिजेपियाव थानानै लाब गैया होनदों बिथाङा नंखाय बुंथारदों दा बनरगाव समस्ति हिसाबै आं दिनै बेखौनो बुंनो सानगोन मोनथाम राजखान्थि दोलोनि गेजेराव दिनै बिग ब्रादारा बिजेपियासो जोंनि बे मोननै आन्सलिक दोलोआ जोंनि फंबाय बायदिसो साननानै लायो जों दा बिथांनि बेर्थ'थाखौ दोनखुमानो थाखाय बिथाङा स्टेटमेन्टखौ होदों आं सानो बिथांखौ प्रेसारबो होदों खोमा स्टेटमेन्ट होनो थाखाय दोलोनिफ्राय दा बिथां थांनायनि उनावथ' खोब मोजांखौनो नुदों जोङो आं बेखिनिखौनो बुङो बिथांनि सायाव आरो नैबे खामारपारा गामिखौनो आं एसे एड खालामफागोन मानोना आंबो बे बंसिगाव बिसिडिसिनिफ्रायनो बिलं खालामो आं बनरगाव मण्डलनि आफादगिरिबाबो बुथआल' एसे आलदा जायो थेवबाबो नेबारिं आंबो मोनसे समनि इउपिपिएलनि दोलोनि सोद्रोमामोन मोनसे समाव आं दोलोखौ मोजां मोननानै राजिब सारखौ मोजां मोननानै सिगाङावनो आङो बिजेपि दोलोआव हाबफैनाय जादों बिजेपि दोलोनिफ्राय आं अनसायनायबो मोनदों आं दिनै जे पर्यायाव दङ बिथांमोननि अननायावनो बिजेपि दोलो आरो राजिब सारनि अननायावनो आं बिसिम सफैनो हादों बिथांबायदि अनसुलाखौथ' आं बनरगाव समस्ति हिसाबै आं नुफेराखैनो
बिथाङा नैबे जोंनि खामारपारा गामिनि थागिबि जाय बिथाङा आदैया बुंदों बिथां बुंनाया गासिबो सैथोजोब खोथाया आरो बेल' नङा बिथाङा अनेकथा खोथाखौ बुंबावाखै राजिब सारा जेब्ला राजनितिकआव आगान होजेनदोंमोन बे समनिफ्रायनो बिथाङा बे समाव कारेन्टबो गैयामोन न'खर न'खर बिथाङा सलारबो राननानै होदों आरो फरायसा फरायसुलिफ्रा स्कुला गोजानद्राय जानायलाय बिथांमोननि हान्था मेलानि थाखाय साइकेलखौबो राननानै होनाय नुबोदों जों आं गुबुन दोलाव दंमोन बे समाव बेजों लोगोसे दैबाना जायोबा बिथाङा खुद गावनो थांनानै फ्रिकुवेन्टलि दैबाना जाबाय थायोमोन बे ओनसोलाव बाव नोङो जानाय आदार थम्बु बेफोरखौबो गासिबो जगार खालामनानै होयोमोन आं नुबोबाय थादों बेखौ न'सुंसेयावनो थानाय हिसाबै दा बांद्राय बुंद्रायनाय जादों आं बेखौल' सानो बेबायदिद्राय बुंद्रायनो नाङामोन बिथांजोआ हयथ'बा गामिनिफ्राय न'निफ्राय ओंखारा जानांगौदां बियो बा हयथ'बा बिथांजोआ मोनफेराखैदां खाथि खालानि मानसि मोननाय दा बेफोरबायदिसो जादों आरो बेल' नङा खल दैखर थल दैखर अनेकथा दङ बुंनानै फोजोबनो हानाय नङा आरो जेब्लानाखि 2015आव राजिब ब्रह्म बिथाङा राजनितिकआव आगान होजेनदों बे समनिफ्रायसो दंफांनि दालांखौ बानायजेननाय जादों दा गावनिनो निजा पकेटनिफ्राय खरसा खालामनानै बिथाङा दंफां बायदों डिपार्टमेन्टजों रायज्लायनानै जइसफोरखौ लाबोनानै थाग थिग खालामनानै दोनानै होदों दंफांफोरखौ गोबाव बोसोर सोलिदों जोंबो गारि घरा बेजोंनो खारोमोन दा बिनि उनावहाय गोबावथार जानायखाय सेकेन्ड टाइम आरो दा गाज्रि जानाय हिसाबै रिपेयारिं खालामनो सारा लाहार फाहार खालामदोंमोन दा गंसे दालांखौ लुनांगौबा गोबांथार रांनि गोनां जायो बिथांमोना बेखौ बुजिनाया दरखारमोन थाइसे थाइनै थाखाजों जाया बिथाङाबो गावनि पकेटनिफ्रायसो बाहायथ'नो नागिरदोंमोन अन्थ'थ' थाबायजानाय देग्लाय दैज्लांसेखौ बारहोनाय बे जिनिसखौ अलरेडि स्टेट गभर्नमेन्टनो प्रप'जाल हरखाबायमोन आरो बियो एप्रुभबो जानानै फैगोन कयदिननि गेजेरावनो बेखौ बिथांजो मोननोबो खोन्थानाय जादोंमोन जायनाखि खामारपारा गामिनि थागिबिफ्रा रायज्लायफैदोंमोन बिथांमोननोबो स्पस्ट' भाबै बे जिनिसखौ खोन्थानाय जादोंमोन दालाङा थाबैनो सरखारनिफ्राय मजबुत RCC सेंसन जानो थांगासिनो दं नोंथांमोनहा देग्लाय बोसोरसेखौ नैबे जइस होनानै आरो एसे रिपेयारिं खालामनानै थाबायथ'दो बे खोथाखौ बुंनाय जादों मानि थाखाय अदर्ज जादों आंखौथ' बुंनो हाला आं बाव नुनो मोन्दों सासे आं खामारपारा गामिनिनो सासे जोंनिनो BJPनि सासे वार्कार दंमोन बिथांखौ आङो पार्टि बिर'धि खामानि मावनायनि थाखाय थांनाय 19 थारिखआवनो आङो एक्सपेल खालामखादों बिथांखौ बिथांनि आङो मावनाय दांनायखौ मोजां मोनैनि बिथाङा पार्टि बिर'धि खामानिखौ मावबोबाय थादों आं कनसिडार होदोंमोन गोबाव समनिफ्रायनो थेवब्लाबो बिथाङा गावनि आखुखौ सोलायनि थाखाय आं बिथांखौ पार्टिनिफ्राय एक्सपेल खालामनाय जादोंमोन बे बिथांखौनो दैदेनदों बायदि साननानै लायो आङो दा गावनि लाबा लाबनि थाखाय बिथाङा सादारन रायजो राजाखौ थगायनानै लांनायखौ आं बुंनो थांगोन दिनै दा मेन आंथ' सानो दालाङा इसु नङामोन दालांखौ बानायनानै होखागौमोन माखासे बेक्तिगत सार्थ'नोबो थानो हागौ बिनि गेजेराव आंहा राजनितिक दोलो हिसाबै BPF खौ आंहा जेबो बुंनांगौ खोथा गैया बिथांमोनाबो बिथांमोननि राजनितिक दोलो हिसाबै बिथांमोनाबो जुजिगोन जेराव सापर्टार मोनो बाव बिथांमोनाबो जयनिंखौ खालामबाय थाथों आङो बिथांमोननि मंगल कामनाखौबो खालामो जोंबो राजनितिक दोलो हिसाबै जोंबो दोलोनि जानानै जों मावबाय थागोन बिथांमोननि मावथिफ्राबो मावबाय थाथों आंहा बिनि सायाव जेबो बुंनांगौ गैया खिन्थु बेक्तिगत सासे मानसिखौ बेबायदि मिडियानि गेजेरजों बखिनायखौ आं मण्डलनि आफादगिरि जानानै आं गनायनो हाया आङो आरो बेबायदि स्टेटमेन्ट ओंखारबाय थायोबा आं 100 बारबाबो आं स्टेटमेन्टखौ होफिनबाय थागोन बेनि एन्सारखौ आं होलांबाय थानाय जागोन मानोना सांगठनिक हिसाबै दा बनरगावआ आंनि आखायाव राजिब सारनि आखायावनो दङ आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय बाथ्राखौ आङो थांनाय 20 थारिखआव मोनसे खौरां बिजोङाव आं नुनो मोन्दों जे 20 थारिखआव खामारपारायाव BPFनि मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन दा बेवहाय बे हाबाफारियाव जयनिं लानाय मानसिफ्रा दा जोंनि मानिजाथाव बनरगाव मण्डलनि राजिब सारखौ मोनसे कन्डेमनेसन होदों दा अपदस्थ होनाय बायदि जादों दा राजिब सारा खामारपारायाव
जेबो हराखै जेबो मोनाखै बेबायदि बुंनायखौ आं नुनो मोनदों खिन्थु बे बुंनाया एक्सुवेलि बे भुवा खारन राजिब सारा गावनि हाबाफारि मोननाय बा MCLA जानाय आरो EMबो बियो सिगाङाव जालांदोंमोन बिथाङा खामारपारानि थाखाय हराखै होननाया खुब गोरोन्थि जादों मानोना राजिब सारा खामारपारायाव गावनि मावनांगौखौ मावदों आरो रायजो राजानो दालांनि सोमोन्दै बुंदोंमोन दालांखौबो बियो थांनाय जेब्ला BPFनि आमोलाव बियो EM जादोंमोन बे समाव बियो जोंखौ बा खामारपाराखौ मोजां रोखोम सहाय होदों मानोना बियो दालांखौ लुनानै होदों गावनि पकेटजोंनो गावनि निज फैसाजों बियो बे दालांखौ दंफां जगार खालामनानै बियो लुनानै होदों बहाय खमसे खम 9 लाखसो थाखा खरसा खालामनानै 9-8 लाखसो खरसा खालामनानै बियो बे सुबिदाखौ बानायना होदों दा रिसेन्टलि बे खामारपारानि माखासे कन्डेमनेसन होनाय मानसिफ्रा बिसोरो BPFनि मानसिफोरनि सिगाङाव बियो बुंदों बे सासे मानसिया बुंदों जे जेबो होथ्राखै जेब्ला जयनिं लादों जेबो होथ्राखै होननानै बियो बुंदों नाथाय राजिब सारा बे मानसिफोरनो हायरिंनि थाखाय बियो जइसबो लायनानै होफैबायमोन 12टा जइसखौ लायनानै होफैबायमोन बिनि उनावहाय एसे थाथ'नाय जादों मानोना बोथोराबो गाज्रि आरो बे समाव माने एसे बैसागुनिबो खोथा फैबाय थादों एसे खामानि मावनो आख' फाख' जादों बिनि थाखायनो एसे नेथ'नो थिनदोंमोन खारन बे जिनिसखौ लुनांगौबा अनेक माबा दायित्व माने नेथ'दो होजोबगोन बे बाथ्राखौ आंनि खोमानिफ्रायनो आं खोनाबाय थादों बै समनिफ्राय आं गैयामोन आङो बे समाव आङो UPPLजों दङमोन एबसुफोरजोंनो नांथाबनानै दंमोन अब्लाबो आं बिथांनि मावनायखौ जथेस्थ' आङो नुदों बिथाङा जोंनि गामिखौल' नङा साखाथि फाखाथि गामिखौबो बिथाङा जथेस्थ' सहाय होदों आं दस्रा पार्टिनि जानानैबाबो बिथांखौ आं बाख्नायो खारन बिथाङा खुब मावदों बे मावाखै होननाया खुब भुल जादों खारन बे दालांनि थाखाय बिथांमोनहा राजिब सारखौ जे कन्डेमनेसन होनाया बेयो नंखाय आरो सारा बुंखादोंमोन बे दालांखौ आङो सम जायोब्ला लासैनो आं लुनानै होगोन आरो बे सारा बुंदों जे एसे नेथ'बावदो बे खोथाखौसो बुंदोंमोन बेखौ आंबो मिथिगौ आरो बे दालाङा सम्पुर्ण लुनांगौबा बे गभर्नमेन्टनि सहाय नांगौ गभर्नमेन्टनि सहाय नांगौ आरो बिथाङा बुंदों जे गभर्नमेन्टनाव जेब्ला आं फैगोन बे दालांखौ आं फुल फर्जायाव आं लुनानै होगोन बे दायित्वखौ बे लादों बेखौ जोंबो मिथिगौ आरो आंजोंबो एसे रायज्लायखादों खारन आं बिथांनि पार्टियाव आं रिसेन्टलि एसे दाखालि जयेन जाफैदों दा बे हिसाबै आं बिथांनिफ्राय बे बाथ्राफोरखौ आं मिथिदों खारन मोनसे दालांखौ लुनांगौबा बे दालाङा फिसा नङा कौटिनि 1 कौटि 2 कौटिनि थाखानिसो मोनसे बियो दालां बेखौ हथारै लुनायाबो सहज बाथ्रा नङा दा बे हिसाबै टेम्परारि हिसाबै बेखौ लुनो थाखाय बियो रेडि जानानै दंखायो आरो दा जे लुनो नागिरदों BPFआ जे फैनानै जे बे दालांखौ लुनाय जाथोंसै होननानै बुंदों नाथाय BPFआ मा जिनिसखौ बायदों मा जिनिसखौ बायनानै होदों आंथ' नुवाखै ना जइस ना माबा दंफां बायनानै होदों ना मा बायनानै होदों बे राजिब सारनि जइस लांनायखौसो बिथांमोनहा बिनि सायावसो लुनो नागिरदों
खिन्थु बिसोरथ' जेबो होआखै बबेहाय बिफिएफआ होदों होननानै बिथांमोनहा बुंनो हाखो जेखिनि दंफां दङ बे राजिब सार होनाय बे दंफांखौनो बे फुराना दंफांखौनो राजिब सार दंफां होनायखौनो बिसोर बेनि सायावनो लुनो नागिरदों आरो जय साबोथ' राजिब सारासो हैदों अब्ला बिफिएफआ माखौ होखो आंनि नुनायावथ' बिफिएफआ होआखै हयथ' बिसोरनो थाइसे थाइनै थाखाफोर होलांदों जानो हागौ जानो थाखाय बेखिनिल'सो आं नुदों दिनै सारखौ एकदम होथ्राखै जेबो होथ्राखै होननायाथ' गोरोन्थि जादों दा बिनि थाखायनो आङो खावलायो राजिब सारा उन बेलायाव बियो जुदि सरकाराव फैयोबा नैबे बिपिएफनि होनाय दालांखौ जों एखुफिनगोन ओमफ्राय जोङो राजिब सारखौ थनथना मोनसे बानायहोगोन जोङो राजिब सारा निस्सय बे जिनिसखौ आखायाव लागोन आरो लानांगोनबो आरो लाखागोन बेखौ आंहा आसा दङ बेखिनिखौनो आं बुंनानै बै राजिब सारखौ कन्डेनेसन होनाय सुबुंफोरखौ आङो सोंखारियो जाहाथे बेबायदि अनसुला सासे लिडारखौ बिदि बुंनाया खुब गोरोन्थि जादों व्यक्तिगत हिसाबै सोर आइजोआ एबा सोर सुबुङा बे अजदखौ लाबोदों खौरां व्यक्तिगत हिसाबै बे अजदखौ एक्सुवेलि सासे आइजोआ लाबोदों बिनि नामखौ बुङाबाबो जागोन खारन आइजोआ सासे आइजो जानानै बेबायदि बुंनाया थिग जायाखै खारन बेफोरो जाहैबाय राजनितिनि बाथ्रायाव एसे हौवाफोरा बुङोबा साबसिन जायो माने गुदुं गुसु मिन्थिया बिदि बुंलाबायनाया बे जुक्ति नङा आरो खारन बियो जेबो रोङा बाहेरायावबो ओंखारफेरा बेखौनो लेखा फराबो रोङा बाहेरानि हाब भाबखौ बियो मिन्थिया खुगाया दङ थिग आं बेखौ मानियो खिन्थु बिदि बुंलाबायनाया थिग जायाखै दालांनि खोथा लानानै रायज्लायनो फैनायाव ओनसोलनि बिथांनि गावसोरखौ लाजि फोनांहरदों मेडाम लाजि फोनांहरदों बियो खिन्थु जे मेडामा सोर हरनाय बेखौ जों नुफेराखै दिनैसिमबो जों नुवाखै जायखि फैया मानो बयखौबो माने मोजां गोसोजों बिदाय हरो खिन्थु बिदि मेडामखौ बेबायदि अपदस्थ होनायाबो बेबो खुब गोरोन्थि जादों आनफर्चुनेटलि बिदि बुंनो नाङा এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।